बे मेडियानि गेजेरजों आं बयनिसिमबो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा गेदेमा नोंथांमोननिसिम फोरमायहरनो लुबैदों दि जोंहा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादखौ गोदानै दाफुंनाय बे हाबाफारिखौ दिनै जों लानाय जाबाय आरो बे हाबाफारियावहायनो जोंनि जाखांफुबाय थानाय जोंनि लाइमोन बिथांमोना दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो इयुन फिउचार जेनेरेशन्स बर' सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोना दिनै गोबाङैनो दिनै नुजाफैनो हादों आरो बिथांमोना गोसो गोरबोयै दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना समायखिरा लानाय जाबाय आरो बेयावनो जोंहा दिनै आफादगिरि हिसाबै वाटसिं नार्जारी बिथांखौ दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै सन्जय नार्जारी बिथांखौबो दिनै गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै अभारटेकिं खालामनाय जाबाय। दा जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय बिथांमोनहा गोख्रों भाबै खामानि मावलांगोन होननानै बिथांमोननिसिम जों आसा खालामनाय थाबाय आरो फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे जों खामानि मावनो होननानै जों जानजि खाफ्राबाय बेखौ जों मोगथां महर होनो थाखाय जोंनि BoNSUआ जोंनि जेब्लायबो आवगायबाय थादों आरो इयुनावबो आवगायलांबाय थागोन।